बे समाव नोंथांमोना भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो डिस्क्रिप्शनाव नायनानै मोनथिबाय जानांगौ जाथाया थारैनो मा जामारदों मानोना बेयो जादों गंसे नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव आरो बबेबा मोनसे संगठन एबा आफादनि गेजेराव बे जाथाया जादों बे दाङाबाजिया जादों बे जुजुजुदान बे हांगामाया जादों तो जोबोद फ्रेश आरो गोदान निउ आपडेट बियो बेनिखायनो नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे शेयार खालामनानै होयो